हेल' एभरिवान, दिनैनि गोदान भिडिअआव बयखौबो फिन बरायहरनाय जाबाय। भिडिअआ मानि सोमोन्दै नोंसोर थाम्बनेलाव नायना मिथिखाबाय, बेनिखायनो भिडिअखौ लेट खालामालासे जागायदिनि। सोंनायाव दङ हादोरमायारि बरफ दैमानि सोमोन्दै सुंद'यै लिर। हादोरमायारि बरफ दैमानि सोमोन्दै सुंद'यै लिर होनोब्ला नोंसोरनि फिननाया जागोन हादोरमायारि बरफ दैमाफोरा मिरु ओनसोलनि गुवार ओनसोलाव गोसारना दं। सा कानाडा, ग्रीनलेण्ड, स्कान्डिनेभिया, एन्टार्कटिका बायदियाव बे बरफ दैमाया गोसारना दं। बे बरफ दैमाफोरा हा बिखंनि खेंसालिया बायदियै जोबोर लासैयै ओंखारबोयो। दा फरायसाफोर, नोंसोर गोसोआव ला, हादोरमायारि बरफ दैमानि सोमोन्दै लिर होनब्लाथाय हादोरमायारि बरफ दैमाफोरा मिरु ओनसोलनि गुवार ओनसोलाव गोसारना थायोनो। दा बेयो सा कानाडा, ग्रीनलेण्ड, स्कान्डिनेभिया, एन्टार्कटिका बायदियाव गोसारनानै दं। आरो बे बरफ दैमाया हा बिखंनि खेंसालिया बायदियै जोबोर लासैयै ओंखारबोयो। नेक्स्ट कुइसनाव दङ हाजोमायारि बरफ दैमानि सोमोन्दै लिर। दा हाजोमायारि बरफ दैमानि सोमोन्दै लिर होनोब्ला नोंसिनि फिननाया जागोन हाजोमायारि बरफ दैमाया गोजौ हाजोमानि गोजौ बाहागोआव गोसारनानै दं। गाहायै इउरपनि आल्पस, सा आमेरिकानि रकि आरो एसिया हादोरमानि हिमालय हाजोमा ओनसोलाव बे बरफ दैमाया दं। बे बरफ दैमाया सिरिनै हाजोमानि गेजेरनि सेरफांजों बोहैबोयो। दा बेनि खारथाइया हादोरमायारि बरफ दैमानिख्रुइ गोबांसिन। दा फरायसाफोर, बेखौबो मोजाङै गोसोआव ला, हाजोमायारि बरफ दैमानि सोमोन्दै लिर होनोब्लाथाय बे बरफ दैमाया गोजौ हाजोमानि गोजौ बाहागोआव गोसारनानै थायोनो। आरो बेयो इउरपनि आल्पस, सा आमेरिकानि रकि आरो एसिया हादोरमानि हिमालय हाजोमा ओनसोलाव गोसारनानै दं। आरो बे बरफ दैमाया माबायदिनो सिरिनै हाजोमानि गेजेरनि सेरफांजों बोहैबोयो। दा बेनि खारथाइया हादोरमायारि बरफ दैमानिख्रुइ गोबांसिन जायोनो। नेक्स्ट कुइसन, नेक्स्ट कुइसनाव दङ हाजो लामा बरफ दैमा माखौ बुङो? हाजो लामा बरफ दैमा माखौ बुङो होनोब्ला नोंसोरनि फिननाया जागोन माखासे बरफ दैमाया हाजो लारि एबा हाजोमानि आफाङाव जोनोम जायो। बेबादि बरफ दैमाखौनो हाजो लामा एबा अन्थाइ लामा बरफ दैमा बुङो। बे रोखोमनि बरफ दैमाखौ सा आमेरिकानि आलास्कायाव नुनो मोनो। बेबो गोरलैथार गोसोआव लानो। दा हाजो लामा बरफ दैमा माखौ बुङो होनोब्लाथाय माखासे बरफ दैमाया हाजो लारि एबा हाजोमानि आफाङाव जोनोम जायोनो। दा बेबायदि बरफ दैमाखौनो मा बुंनाय जायोनो हाजो लामा एबा अन्थाइ लामा बरफ दैमा बुङो। आरो बे रोखोमनि बरफ दैमाखौ बबेयाव नुनो मोनोनो सा आमेरिकानि आलास्कायाव नुनो मोनो। दा फरायसाफोर, नोंसोर बेवहाय मोनसे सर्ट कुइसन जाबावो, दा बेखौ मोजाङै गोसोआव ला। ओरै होननाय फैगोन बियो, हाजो लामा बरफ दैमाखौ आमेरिकानि बबे ओनसोलाव नुनो मोनो होनबा हाजो लामा बरफ दैमाखौ सा आमेरिकानि आलास्कायाव नुनो मोनो। आरोबाव मोनसे खोथा फरायसाफोर, जों सिगांनि भिडिअआव बरफ दैमाया मोनबेसे रोखोमनि आरो मा मा बिनि सोमोन्दै सावरायबोखांबाय। दा जों बरफ दैमाया मोनबेसे रोखोमनि मोनबा मोनलाय मोनथाम। दा बे मोनथामखौनो दिनैनि भिडिअआव सावरायनाय जादों। दा फरिखायाव ओरैबायदि फैनो हागौ, बरफ दैमाया मोनबेसे रोखोमनि आरो मा मा, जायखिजाया मोनसे फोरमायनानै लिर होनोब्लाथाय नोंसोर दिनै जा भिडिअआव सावरायदों बेनिफ्राय जायखिजाया मोनसेखौ नोंसोर फिननायाव लिरनानै हरब्लानो जाबाय। दा फरायसाफोरा भिडिअखौ नायनानै गाव गावनि खाथायाव लिरख'नानै लानो हागोन। दिनैनि भिडिअआ बेनोसै, गोजोन्थों।